बे आइफवालि दालां आं बानायबोनाय जाम्बालाय पजिसना दा बिपिएफना 1 नाम्बाराव दङ जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन। सार जों नुबाय थादों बे आइफवालि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दालां आं बानायबोनायसो बे आइफवालि दालां आं बानायबोनाय जाम्बालाय इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो। जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो 1 नाम्बार पजिसनाव दङ। जुद्धआ जागोन जोंना कंग्रेस बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव। बिपिएफ हान्जानि दैदेननायाव मोनसे गिदिर मोनसे मास गेदारिं जादों। 20,000नि खमाव जाया पाब्लिक गेदारिंआ। बे पाब्लिक गेदारिंआव उदालगुरि जिल्लायाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ आदिबासि होन सान्थालि होन बा नेपालि होन बा गरखा होन बा बेंगलि बा गार' राभा राजबंशी मुस्लिम नाजुगि सुत्रधर अन्तत' जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो दिनै बे मिटिङाव ओंखारफैदों जोंखौ सहयोग खालामनो। आं बेखायनो धन्यबाद होदों गासिबो जाथि जनगोष्ठीनि लिडारफोरखौ जे इमान माने इसेबां खस्थ' खालामनानै जोंनि बे मिटिङाव फैनायनि थाखाय। आरो जोंना उद्देश्यआ बेनो फैगौ लकसभायाव जोंनि बिपिएफ हान्जाया दरं उदालगुरि लकसभायाव जेरैखिजाया देरहासार जानांगौ। आरो आं दिनै जिखिनि नुदों जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो 1 नाम्बार पजिसनाव दङ। जुद्धआ जागोन जोंना कंग्रेस बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव। बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन। खिन्थु जोंनि पजिसना दा बिपिएफना 1 नाम्बाराव दङ जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन। बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लेयार होयो बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लेयार होगोन। केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै। सार बिपिएफआवहाय मिशन दङब्ला बिपिएफआव मा दङ? बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिशन बेनो बिजन। सार जों नुबाय थादों बे आइफवालि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दालां आं बानायबोनायसो बे आइफवालि दालां आं बानायबोनाय जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन दा फिनिशिं खालामना होबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना प्रमद बर'आ 4 बोसोराव 2 गोदान खामानि मावदों गोदानै। आरो आं बेलेग खामानि नुवाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन नायनो मोजां। बे 2 खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा बेनो। साथाम क'क्राझाराव 3 1 नाम्बाराव प्रमिला रानी बायदेव 2 नाम्बाराव खाम्फा बरगयारी 3 नाम्बाराव प्रिथिबिराज नारायण देबमोन। बे 3नि गेजेराव सोरबा सासे मोनगोन। सार बिपिएफ दोलोआवहाय गोरों मानसिखौ मोननो थाखाय रोङै मानसिखौ लानो गोनां जादों। सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया। इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो। जों बयखौबो समानै सनमान होयो। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार
थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।